हामबाय चिनि कक बरक निउज मिडिया रक न ताबुनि अजराव आं स्पेशली कयेकटा कक सानानि बागै तिनि नरक बाय मा फोरोंमानि हायसे जे ताबुकनि अजराव जों नुगुइ दंग इलेक्शन ओंखा इलेक्शन माने यागुलो काउंटिंग बंखा काउंटिंग माने यागुलो जे काउंटिंग नि रिजल्ट बो नंखोका आबुनि बिसिंगो जों नुखा जे ताबुक बीजेपी रक 33 सीट मानखा आबुनि यागुलो सेकेंड पोजिशनो चिनि तिप्रा मथा 13टा सीट मानखा अब तिप्राहानि कायसा लाइबुमा कताल रिजनल पार्टी गई कुनो समयो बा कुनो जराव फानो जे अमाहायके आसुक सीट गोबां माने कुनो रिजनल पार्टी नंखरि मान्याखु आबुनि बिसिंगो बेलायखेनो कताल कुक ओ जे चिनि तिप्रा मथा बुबाग्रानि बिसिं ति संसाजाक चिनि तिप्रा मथा बेलायखेनो कताल एकदम कायसा पार्टी संसाजाक माने रेजिस्ट्रेशन मानमानि से इलेक्शन नि किसा सकाम गे अमसुक राजनैतिक दल एबा पार्टी तिप्रा मथा आसुक कताल जरावनो 13टा आसन तुयै सेकेंड पोजिशन फाइमामनि आबो बेलायखेनो जत्तनि हामजाकमा ताई जत्तनि लगिरिमा आबोनि मारि सिजागो ताई चिनि जे हामजाक मुंनि बिसिंतै बररक बायचुं करंमानि आबो स्राय स्राय सिजागो अ जागाव आं तिनि तेकायसा कक निबागिमा कक कसारमानि हिंगांकै ताबुनि अजराव जों नुगो जे दीर्घ 25 बछर जाबत सीपीआईएम रक अ त्रिपुरा हानो एबा अ त्रिपुरा राज्यनो बरक शासन खाइका सुसन खाइका जतनो खाइका खालाइमानि या गुलोबो बरक कमावै थांका 2018 बीजेपी रक चलो पाल्टाइ हने जोंबो पाल्टाइ नायखा फियाबा अजराव जों चलो पाल्टाइ हिमा बाय न्या अबनो जों नरनानि बागै हनै जों जतनो जे जानि जा मतेखै इलेक्शन याप्रि सेलाइका जौमारियो याप्रि सेलाइका फियाबा ताबुनि अजराव जों नुगु जे सीपीआईएम नि सोशल मीडिया रगो जों गोबां जागा नुखा न्यूज रगो जे तिप्रा मथानि बागैसे सीपीआईएम रक पाइया रखिनै गोबां मा सीट तिप्रा मथा जदि न रिया हंकाय बा तिप्रा मथानि बागैनो तिनि अ सीपीआईएम पार्टी पाइलिया रखनि केचेन ओंखा रखनि आकक न हंकां स्ट्रंगली सानानि मुसुंगो आकक न रक सानानि थांकाय जोंबो सावै मानु जे सीपीआईएम रक पाइया साइमान तंतुतै तांगै तिप्रा मथानो केबेंखा आबोसि जत्तनि कतर कक तिनि जदि न चिनि गोबां मा जागाव दङ जेमन सामनु हाय जागा बा चिनि आबाहाय गोबां मा दङ आं साना थांलिया गोबां मा दङ आबाहाय एसेम्बली गोबां मा दङ गोबां मा एसेम्बली वनो चिनि आयं बागमा रगो अंदि आबाहाय गोबां मा जागाव न चिनि आबाहाय इंखा जे 13टा 20टा एसटी सीट आबोसि जत्तनि कतर कक तिनि जदि न चिनि गोबां मा जागाव दङ जेमन सामनु हाय जागा बा चिनि आबाहाय गोबां मा दङ आं साना थांलिया गोबां मा दङ आबाहाय एसेम्बली गोबां मा दङ गोबां मा एसेम्बली वनो चिनि आयं बागमा रगो अंदि आबाहाय गोबां मा जागाव न चिनि आबाहाय इंखा जे 13टा 20टा एसटी सीट नि बिसिंगो जे जों 13टा मानखा तै 7टा हारिमानि आबोनि मेन कारण हंगाकेबो सीपीआईएम रकनो बरक बोजिति मान्या आर तिप्रा मथानो बोजिति मानलिया आबो तो बंनिसि दोषब्ले आजागो चिनि कुनो दोष करै तांगै हिंगाकै बरक जदिन सरकार सानानि मुसुंगु किफिलानि मुसुंगु तिप्रा मथानो लगी माननानि मुसुंगु हिंगाकै बरक हिसाब के सामुं तांखामु बरक हिसाब के सामुं तांयानि बंनि फल मानखा आजागावो तिप्रा मथानो माजरा बेरै मुंसा लाभ करै आबन बगिन आं गयननि मुसुंगु जे तिप्रा मथानो आबाहायके ब्लेम खैमानि याकारदि नरक न 2018 सीपीआईएम न पाब्लिक दो खिबुइरिखा हिनपानो ताबुनि अजराव तैसा चंगै नायमानि फियाबा तिप्रा मथा बाय बेमानि खलाइथेनि वनो ताबुक सीपीआईएम रक हाइनो हाय तो तिप्रा मथा पार्टी कटालनि तलाओ तिनि 11टा सीट मानि कजां कजां मातों हार जित शिकार मा खलाइनाय आवश्यक आं जितिखा जितिमानि जों सन्तुष्ट हारिका हार शिकार मा खाइनाय नि जोंबो 20टा आसन जों 42टा आसन रिउ हिनपानो चिनि एसटी सीट जों 20टा आसननि बिसिङाव जों 13टा आसन जितिखा आबो चिनि जित जों शिकार खलायो जों गसिउ चिनि सामुंनि फल चिनि सामुंनि बोथाय जों मानखा फियाबाते 7टा आसन जों सामुं तांगैबो जे सीपीआईएम रकनि हिसाब मिलिया सामुं खलाइमानि बाय बरक बया जों बया खलाइरिखा आबोनि बागै माजरा बेरनानि हिंगाकै जोंसे सीपीआईएम रकनो माजरा बेरि मानु तामो हिंगाकै सीपीआईएम रक तिप्रा मथानो माजरा बेरनानि मुंसा लामा करै आबोनि बागै आं कक कसारो चिनि तिप्रा मथानो माजरा बेरमानि याकनि नरक कातिउइ नरकनि सामुं नरक तांदि चिनि सामुं जों तांगि तंमानि आबोनो जत्तनि सलाय गाहाम हंनाय बसकांनि साल जों दफानि
gahamni bagui जों samung tangi thangnai abono kok kwcharo belai hambai.